Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, nोंथांमोना माबोरै दं? I hope गासैबो मोजाङैनो दङ. So जोंहा गाबोन आतमंगला थांगोन नालाय जोंहानि न'आव. So बेखायनो जोंहानि आब' माने आंनि बिजावजालि आब' बिसोरो मिनि बिमाया फिथा देनो थांदो, फिथा गुन्दै देनो थांदो. So जों दायो बेवहाय थांनो नागिरदो. नोंथांमोना नायलांबाय था जोंनि भिडिअखौ. ना भिडिअ जोंनि भिडिअखौ नायबाय था होनना बुं. ओमफ्राय नानिबो दोङो सानि सैमाया चुटकिया आलु बुरग्राया स' जों दायो थांगासिनो सानि इसानाव माने सानि न' गैया आरोना देग्रा स' बेवहाय न' खाथि लाना दङ स' बेयाव थांनो नागिरदों जों देखांबाय नामालै हा नोंसोर भिडिअ बानायदों आं भिडिअ बानायनो फैदो दे दे जाबाय नामा राभा इखिनि देखांबाय मोजां आरो गैलाना इखिनि ल'नोसै अ मनायाव दं मा फिथा बानायगोन मा हाफिनालै एन्थाब अ एन्थाब फिथा इखौ हाफिना बुङो नोंसिनिया ए जोंनिया मानोसो एन्थाब फिथासो एन्थाबबो होनो हाफिनाबो होनो जोंनिया माने दाब्ला दाब्लायाबा अ दाब्ला दाब्लाया गुवार गुवार दाब्ला दाब्लाया इखौबो बानायगोन इखौ बानायनोसै बाहाय बाहाय बानायनोसै ओमफ्राय थावनि फिथा ओमफ्राय बेबो आइ बिखुनजो सानि ना नंगौना नोंखौबो नोंसो थिनिसो मानो हामान दख'ना गानना फैदो बाथौ लगायनो औ इनो खायसे आरो बोरमा बामना लाना फैदो फिमादो होसो जागोन दोन रां खननैसो देना मेंबाय सा आं खननैसो देनियो देना तेजिमल खालामना बालाय तेजिमल खालामना होयोना दे आं देनो रोंगो दे दे होमबालाय देसो मेंगा बारा दसे मेंगा नानि दा बायगोन आरो माबाया एसे माबा हाँ चलो सब दिखना चाहिए ये ठीक है मादी कुछ काम बरो हुंगरिया ओइनो ये जोर गया ना मा रोंगो दे आथे रोंगो थानिया रोंगो मिथियाना आजा बुंमोनले सिगाङो इखि बुखुनानै दाननो नांगौ र' जाबो दाखालि बा खोथा हरलायदों आंखो मा नोंबो आलु बुफादोंमोन होननानै सोरो खनथि अ नोंबो नै आं दखनाखौ थारमाने सरिथा गानना फैदोंसो इयो बोरमाया गेजासिगोन बोरमाया नों बोरमाखौ लाना फैदों गेजासिगोन ज' मालायनि बोरमाखौ खर'आ खेब देबा मा जागोन दिनै देना लाबा सोजागौमोन जों मैया मोजां जागौमोन जाबा मा जागौमोन आयो गाम खानो गोनां खनसे देबा आथिया साजोबबाय देनाङा दोनदो देनाङा आंनाथ' दर गैखाया र' मानो जर गैया मानो जर गैया आयो दा हर थिखांना जानानै थाबा ओंखाम मोननो लाबोनो जाबाय दोन देनाङा ओके चलो सोरबा फाय फायजा थांसै नोंसोरा मेंबाय आयौ आथिं थाबायनो हायाखै इमान दिन दियाखैना इनकी नाचे मगर में जोड़ो चलो हम लोग फिर से चलते हाँ
Hai na bung ce. Hai na bung. Hai. जों दायो थांनायसै ओमफ्राय नारखल रुकिनो दोङो आङो नारखल रुकिनि मा नारखल रुकिनायदां नों रुकिया मा नारखल नारिखलखौनो मिथिया नारिखल नारिखल रुकिगोन आं दायो Enggak. Naruh tuh gini ya, mau sampai tadi. नारखल रुकिदो गोरान फिथाखौनो मा होनो मा फिथा होनदोंमोन Entap ini entap. आबौ माइबा होनो Harum masih. बा हागौमानि थ' जोङो फिथाखौ ओजा आतमंलाय ओजा सानि न'आव लांनो थाखाय माने जोंनि गामिनि रायजोफोरखौ जानो थाखाय ओरैनो जों गामियावथ' फिथा लाङा देसन थुबैसा लांनो अखारनायनिफ्रायनो रुकिगासिनो नारखलदो गोरान फिथा बानायदों गोरान फिथा एन्थाब फिथा बे दाब्ला दाब्लासो होनो जोंनिया Ini dabla galau galau ah. बे दाब्ला थोरैना नोंसोरथ' दाब्लाखौ इयाव नारखल होनानै रिमुभ खायनाया नङा होमबा इखौ गोरान फिथासो होनो जोंनिया Entap kita ini sini. एन्थाब फिथाया बे दाब्ला दाब्ला गुवार गुवारखौसो Ika hukum masuk ini haruma. हारुमायाथ' नोंसिनि गिदिर गिदिर Gol gola. गल गल गिदिर गिदिर इखौसो बुङो हारुमा Oh ikan tuh. होमबा Bayi entap. Banyak ke. मा होमबा Tahun ini kita ada entap kita mana gitu. गोरान फिथा माने गोरान फिथा खिथिगोन दे आं दायो माखौ एन्थाब फिथा होनदों माखौ मा होनदों जोंहा आलासि फैदो गिदिरफोरा सानि जिनिस फैदो आरो जिनि फैदो गाबोन थांगोन ना जों बेनिखायनो जिनि फैबाय ओमफ्राय मा खबर फिथा खबरा मोजां खबर एबार दाख्लैथ' जों मम' बानायो एबार मा बानायगोन Ebar gaya bibu tahu bibu. एबार जोङो बिरियानि बानायगोन दे बिरियानी वेज बिरियानी ना चिकेन बिरियानि बानायगोन Por शुक्रबारै बानायो holy ini. थ' दिनै हलियाव थ' दिनैनि भिडिअखौ आङो माने गाबोन होगोन माने जिबनानै जोंनि आतमंला इखालि होगोन आं भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायदोबा ओमफ्राय हाबाव फैयोबा फैबानो जाबाय दे फै सबबो Edes kamu. एड्रेसा रङियाव खावरुफारा होनना बुंबानो रङियाव मोनबायबा पावार हाउस थां पावार हाउसनिफ्राय सिदा खावरुफारा somisa somisa deh ini सबनिसानो Mana ya ini? Hebat cara Inggris ya. Ambil gitu. Suki di bani. Mulai badi ini. Kana ya ne mulai badi. Ulil ini. Tukiare. Mahal. Besang expert. Aku pasti dengan hamai. Tahu kita nih. Tahu kita nih. Yang mungkin tuh mabalnya. ayo udah muni kan Oh, bayar hagun nama? Bayar hagun? नै जों आबाया नारखलखौ एवगासिनो फिथा सावनो थाखाय नारखल एवगासिनो इखौ गोरान फिथासो होनो जोंनिया नों मानो थय मा बुंनाय नोङो जोंनिया माबा हाफिना हाफिना सिनजागान दाङो गोरान फिथा ए बे माबायाव गोरान बे माने नारखल होनानै ओरै थननायाबा इखौ गोरान फिथासो होनो जोंनिया हाफिनाबो होनो ओमफ्राय एन्थाबबो होनो एन्थाब आरो जोंनिया इ दाब्ला दाब्लाया दाबो मा बे गल गल दाब्ला दाब्लायालै थाव खामनाया थावबो जायो ओरैनोबो जानाया इखौसो होनो मिथिया होमबा नै जोंनिया अर जरायगासिनो फिथा हावग्राया फिथा बानायनाय दे थिगानो दं मानि इयो इ मा हानि इयावसो बानायो गोरान फिथाखौ इ हानि इयावबो दङ ना आं मिथिया दस नुवाखै नैयाव दंमोन नुवाखै इनो मा जालायना दं सिन जालायना दं इयाव दोनदोंमोन बबा दोनैदों खोमा
Ấy hai bạn không có bố gì chả. 네, 자 파이롱한 가시네. 뭐래 파이롱한 그래야 돼. 이래 파이로. 어러 맞다 금지금진들어. 마부스? 삐로. 파이롱. 파이로. 마는 스냐래 마는. 파로. 만데? 파이롱. 파로. 파이롱. 마나 우리 스냐래. 만데? 파이롱. 야라 피면 거 파이롱은아. 파로. 파로. 파로? 예, 중에 파이롱은. 뭐래기야? 능은 브라이 맞아 그. 한능은 맞지? 한누야? 만 함나이드만 한나이드면. 많은 한 나이 되면 슈크바리 나이 되고 Oh, Syukurbar sini Mongolbar, kapan Budbar, somnya. 와르 모로 Ồ, cái hồ sơ là hồ sơ lẽ. Hả đây đã, phát ra là dùng cuốn chuẩn. Nhớ bữa đồng, phát đâu ạ? Sao yếu? Ma, people, nanya apa tu? Seringnya lai, api lai. Ang api nang ni? Seni mbak? Ini sebung dah. Mbak mana api faran dah? Mbak mana gitu ni? Dia mana kita? Malay. क्या इतना हल्ला हल्ला हैं? ओ उधर पीठा बना रहा है जाओ देखो जाओ पीठा बना रहा है ना देखो मंडो मंडो दंग या 능아이 능어 사이신이 잡에 한네 사이즈네 근데 뭐 후쿠르바리 발레 브레스피티바리 한나 등근하래 왜 자고 오 장한 더 몇개 찾아봐 잘해 와 프레셔 잘하긴다라 마 말하는 페롱 이사야 너 이사 바나이가시네 가키르차 랄사 뭐나니 사 혼체낭 가그 사 놓아봐 사야 피타하고 가시네 임브라이 피타하고 जों जात्रा खालामग्रोगोन फिथाखौ सादो लोंगोन सादो जागोन सरि साखौ लोंगोन ओमफ्राय फिथाखौ जागोन 마 하이 네. 아 시작하고 나기든 하이 이는 जाबाय जोंनिया साया मोनफैबाय दे जोंनो साबो जानो फिथा हर 나 3번 내 사 시작한 그 जोंनिया सा नङा इनिया आसोलसो 아마 아프리카다나 라사 아파이드 아 기회 가는 자들 날라 이거 넣어봐 파이롱 비들 जानाय खिनि जादों 파이롱 나마는 जोंनिया 비시나 미시나 파이롱 바즈나 파로는 돼 जोंनिया 파이롱 내 파이롱는 그래 좀 배워라 होनोसै फिथा बानायगासिनो ओमफ्राय थावनि फिथा रेडि खालामगासिनो इयाव थावनि फिथा बानायगोन फिथाया जोंनि खामदो नामा इयो सोमनोसो जागोन फिथाया जोंनिया 사파 아 사그래요 하고 그래야 타고 그래야 거들벌 무더러벌 거들벌 저기 거기 구미에나 말해 구멍이? 구멍이 여 구미장 타래 ini 마바까 엄마 이니 이제 아버지 근데 여 구미장 맞죠? 구미장은 Lấy ăn đi đâu con vui nè. ăn người ta như có đừng có ăn bao nhiêu 시작을 Ai, có nó tắc luôn qua, đã xây ăn vui nè. 에 닦고 뚝luôn rồi mấy. Đừng là xí công nó mày cứ nào ấy nếu mà nó mà lên nào không được mà nó mà nào xong nào Đâu là này. không là này ấy kia thà 샤신이
So guys, आं दायो बिलाइदो पनिर संगासिनो दायो आङो बिलाइखौ मेरिनेट खालामगासिनो आरोना एवना लाग्रोगासिनो ओमफ्राय नै पनिरखौबो फ्राय खालामना लाखांबाय पनिरखौ दायो इयाव होनोसै दसे थानानै ओमफ्राय बिखै दालिखौ सिटि मारिखांबाय आं स' दिनै मंगलबारखायनो पनिर निरामिस ओंखायनो बिलाइ पनिर दायो इखौ होनोसै आङो अरे गिर जा क्या कर रहे अटक गयो रे रुको रुको so पनिर को होबाय ओमफ्राय दसे दैखौ फ्राय खालामनानै बेनिफ्राय दैखौ होनानै गोदौबानो मोनबाय रेडि दिनै मटर पनिर लायनो आंबो पनिरानो मटरानो गैया बिलाहि पनिर बिबुरै थारो मा नोंलाय नोंगौ दानि फिथा संग्रा चिंकुला फिथा सावदों नायदों नामबानो रायलायनांगौ मानो नाम होनांगौ नाम बुंना माबा मा होनगोन बावगारबाय मायबा गोसोखांदोंमोन आं दांलायबाय आखाइ लेथ्रादो जोंनिया फिथाया नै थावनि फिथा ओमफ्राय गोरान फिथायालाय गाबोन खावरुपारानि मानसिफोरा जानो मोनसिगोन आरो जोंहा बायनि फिथा खावनायखौ गोरान फिथाया मा लारुबो बानायद' अ नारखलाग्लाय ओरैनो बानायद' जोंनिया फिथाया जाबाय दा गाबोन फुं जाबाथाय लानानै थांसै आरो So guys, जों दायो ओंखाम जाखांनानै बोसान सुखांनानै दायो आङो रुमाव फैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनो सानबाय बहुत हर जाबाय 11:30 जाबाय आरो गाबोन फुङावबो जल्दि उथिनांगोन नालाय ओमफ्राय बे भिडिअखौबो एडिट खालामनांगोन गाबोन होनांगोन स' बेखायनो फोजोबनोसै आङो ओमफ्राय दायो नेल पलिसबो लानदों आंनिया आस्कुराव नेल पलिस लगायनांगोन गोजा स' दिनै भिडिअखौ माबोरै नांखो कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय बाय बाय गाइस गुड नाइट बाय बाय